अखासिगोन माथो बोथोरा सिसान मोनजोब्बायलै नोंखौ आउट जाखोलै दा जामारनि मा होनो दारिया दारिया पुलिसानो समायगोन ना समायगोन सोर आसाम पुलिस नोंथाङालाय आइचय जाबाय नामा वेल्डार ना सासो फैलायबायलै जोंहा नै उफाय गैया कारेन्ट गैयाना जोंथिं मा खालामबावनो दै आसोला गोसोनानै मोनो बार जाखो हो बोथोरा फाग्ला बायदि ना गाइस